खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजोहारिया। शनितपुर जिल्ला एक्स एनडिएबि कोअर्डिनेशन कमिटिनि लेङाइ आफादगिरि आरो लोमस्रावनि अनजालि बिसि एनपिपि लाया दिनै रुंसारि जाबाय। बारग' मन्त्रि रिंखां दैमारिया खुंथाय गोहोआव थानाय सरकारखौ फरायसालिनि बेसेनखौ मिथिया होननानै बुंदों। उदालगुरि जिल्ला राजकुमब्रिं इंराजि फरायसालिनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाया थांनाय सानखालि मेहेरगोनाङै जोबलांबाय। बर'नि मुंदांखा सोरांबाथि थियेटारखौ फोथांनानै लाखिनो गोब्राब मोननायखौ फोरमायदों बिगोमा चन्द्रकान्त मुसाहारिया, जायनि जाउनाव सनाथि मायथाइ फोरबो फालिनो सानदोंब्लाबो जाफुङाखै। आगसुआ बिटिआर सरकारनि हेंथायै बाक्सानि निकासियाव सोमावसारदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया गं 23 बेरामि नखरफोरनो 20,000निफ्राय 50,000सिम राङारि अनसुंथाइ होदों। गोदान दिल्लीयाव रायजो सरकारनि केबिनेटआव आसामनि मोनब्रै जिल्लाखौ बोखारफिननांगौनि थांखि लादों। बिजनी जिल्ला ट्राइबेल सुबुंफोरा बर' बाजार कमिउनिटि हलाव हाजों सोमोन्दो थानाय मोनद' आयदानि सायाव सांग्रांथि मेल लादों। NBA हिउमेनिटी फाउन्डेशन अवाइफोर गौथुमा मिमां हालामनि मुदुफुर हाजोनि गब्ला गाथोननि दालां सायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों नैथि खेब थुनलाइयारि आड्डा खुंदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।